Mainaw? Mahandang? Mahandang apa? Oरै फैलै फैनायसाय र' आं फुलाव दै लुदों मैना थां बे माइनावखौ लिंना लायनाय माइनाव हनाया दा लिंहरदों नोंखौ दांदुलि दैया नों लुदो फै थौ दे होमबालाय माबे आफा आंखौ मानो गाबज्रिया फुलाव दै लुदोंमोन बियो जि मोजां मोनो फुलखौ थां मैना जिरायग्रालाय थां दे देनाय आइ आंनोबो खिन्था दिल्लीयाव एबार बिए पास जानानै मा खालामनो आयौ आसुगुरा जा गोलाव थि थि मैलाथार गिलुआलुथार रावबो हानो गैयालै आइ गाबागाव हानो लानांगौ आसि गोलावासो आसुगुर गोलाव लायो आनै आसुगुर हाग्रा लाबोफालाय नों जिरायदो आफा बोरो आखाया मालाथो जोबगोनब्रा नोंना फरायनायालाय न'आव रावबो गैया बिए पास जानानै गामिनि स्कुलावनो मिस्ट्रेस जाथोंसै बियो आङो दानो मिस्ट्रेस आंहा फरायबावनांगौ मानसि गिदिर जानांगौ आफा आं नोंखौ जिरायनानै जाहोगोन नों जेबो सिन्था खालामनाङा हा बेलाय बोरै जानांगौसै इन्दिरा गान्धी बेनार्जी भुट्ट दानि सनिया मोनहा हादोर खुंबोदों बिसोरो हिन्जाव माहारिनि मानखौ बांहोदों आंबो सासे बर' सिख्ला आंबो नाजागोन दे आइ आयौ फाग्लि बुं बागदावबाय फाग्लाया बागदावा जायो आजां गाजां बागदावबाय गिलु फालौनो दांदुलि थपला बारु मसला मा जालाबायखो दाउ फाग्लाया बेदर नुबोला खालि अनदोला गोदाव सोरावनो मा जालाबायखो गोथाव जायो नालाय अनलाजों माबाजों सङोब्ला मिलौलायो नालाय अनलाजों दाउजों नोङो संनानै जाहोलाबाय थायो नालाय बेखौ मोनजानानै आंना नङा माथो दा उदैया बोरैबा जालायलांबाय ओरैहाय सिगांजों फैलायलांबाय अनलाजों दाउजों र' बे हासिबा दोनथ'लायबाय राहरलाय नाखौनो हरो जौजों सोलाखागोनब्रा आङो जानो बाजाखा नों माबारा जिजा नङा दंखायो सासे अजा खिबु खारफानांगोन मिथिगौ आंखौ ना आंजों नङाब्ला होमबा साफा आंजों नङाब्ला होमबा साफा अन्थाइ बिखा गलि होगोन मोजां मोननाय फोजाखांगोन आंखौ नुब्ला गोबा फैगोन अन्थाइ बिखा गलि होगोन मोजां मोननाय फोजाखांगोन आंखौ नुब्ला गोबा फैगोन लामा सामा होमबा लामा सामा होमबा लामा सामा मावलिया बावलिया गाज्रि फाज्रि सेंग्रासो बेलाय हांलायावलिया एरायनो माबार खारलांखा मा खालामना नुनाय मालिक सेंग्राफ्रा हले आंजों लोगो खा इस What part of you?
दंखायो सिपियाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला हे असयबो सा खन्द्रासलै बे सा खन्द्रा मानसिखौ सा खन्द्रा बादिखौ मा रायलायदों बिदिलाय दंखायो पकेटाव हायना मुलिया दानो नोङो खारफानांगोन दांनो मोनोब्ला खाननानैबो नोङो गनाय नङा होसोनायाव हले रावजोंबो जेना आं एक्सन होयो गोजानब्लाबो नैबे मोन्थोरा होसोनायाव हले रावजोंबो जेना आं एक्सन होयो गोजानब्लाबो आंनि मुलिया फुनगोन जानो बाजाखा नों माबारा जिजा नङा ला दंखायो सासे अजा खिबु खिबु खारफानांगोन आयै रावबुथारलागौ आंजों नङाब्ला होमबा साफा साफा आंजों नङाब्ला होमबा साफा साफा अन्थाइ बिखा गलि होगोन मोजां मोननाय आं फोजाखांगोन आंखौ नुब्ला गुबाबोगोन आयै इसोर lama sama hamba lama sama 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 जारुआ बे न'नि रुवाथिखाना औ नंगौ जाबाय होमब्लालाय हामा नाम जारौ नालाय आंनि मुङा औ दांदुलि बिराद मोजां आंबो बे न'आवनो नोंजों दाहोना थाबानोसै या सानैजों बेरायथारगोन हेन्डशेक हाबानो जाबाय बिदि गैया जों लोगोआव जों लागोसो बे आंनि खोसोना खानाय खंख्रिख्रि खानायाबो माबा दरसे स्प्रिं बादिसो नोंना नों गाबलानि देवना लफायनि फैदोंना रजं हाबगोनबो हाब बिल्डिंआ मा गंसे गंनै गंनैलाय गामलानि गंसे गंनैलाय नों खोथाखौ बुजायसै बे बंस'आ लेखा रोंखाथारा बियो दा मोनायावहाय उन्दुगोनलै आङो बा उन्दुफानो मोनो नों आंजोंसो उन्दुनांगोन फैदो बे आलासिजों मोनबाय बायो नों फै आंजोंसो उन्दुफानांगोन दा फै हरै दाना हरसलै बे आंनि खासो फैदो सम सम मानो खर' सायो नोंना माबायदि फिल खालामो माबाफोर नुयो नामा औ सासे दारि गोनां खानाय जायलाला मानसि नाथाय रोखा नङा मोखाङा अब्ला नोङो बे मानसिखौ मोगथाङाव खनसे लोगो मोनबा हयथ' नोंनि बेमारा गानायनि चान्स दङ नाथाय बेखौ लोगो हमनाया नोंनि थाखाय मोजां जागोन ना जाया बेसो दा साननो गोनां बाथ्राया मानो बेखौ लोगो मोनबा जुदि आंनि बेमारा गायोब्ला बे मानसिखौ नांथारगौ आंनो आदै औ सफैबायना औ नों मानो एसेबां सामफ्रामबो खस्थ' खालामबाय थानांगौ जोंनावनो थाबाय थ'दो एक्सुवेलि खामानिया बारा जाबाय पेसेन्टआबो गोबां जागासिनो दं हस्पिटालावनो थानांगौ आंकोल नोंहा माब्रै दं आथिंनि सानाय सुनाया हामबाय नामा जेबो सिन्था गैला मोजां जाबाय माइनावबो फैबायथ' माइनाव फैबाय औ लेखा गोरोंनो लेखा गोरों लोगो नांगौ बेखायनो थाफैदो बेजों सासे लोगो फैफादों मानसिखौ एसे लोमजानाय बायदि नुदां बेखौ नायदो एसे बिसोर गाहायावनो दङ नंगौ नामा औ थांदो थां जागोन दे आदै हाय माइनाव हाय मोजाङै मोजां सफैबाय ना हाय बे बारहुंखा ओमफ्राय बारहुंखा बे डक्टर हेल' माबा जादों लोमजादों नामा सम सम लोमजायो बियो ओमफ्राय खर'बो सायो नायलाय एसे मा जादों र' आं चेक खालामनि हेल' यं मेन माथो जेबोआनो गैया बेमार दं बायदिखौनो मोनाखिसै आं हि इज एब्सुलुटलि अल राइट ओजों फैनाय
मा खोथा? बिनि लोमजानाया बोरैबाथार। मा? लोमजानायसो? सान हाबबानो सिन्तासो जायो आंहा। मानोना जेब्ला हर गेजेर जाहां जायो अब्लानो बिनि खर'आ साखाङो आरो जेब्ला खर' सायो बे बोरैबा जाथारो। दाख्लि हरावथ' जि गिबायमोन आङो। बे आंखौ नाथाय लासैनो आं बुजिलांबाय बेनो अननाय आरो मोजां मोननायसो नांगौ। हयथ' उन्दैनिफ्रायनो बियो रावनिबो अननाय मोजां मोननाय मोनाखै। बेना बिमा बिफा दंना गैया बेखौबो आं मोजाङै मिथिया। मोनथिया? हाउ स्ट्रेन्ज, डेन्जारास फेसन बियो। स्किट्सफ्रेनिया होनो बिखौ। नोंखौ बुथारगोनसो बियो। बेखौ बेयाव दोननो नाङा आरो नों थाफानो नाङा।